Welcome to back my YouTube channel DJ Vlog. So finally guys, dini ang nagiting kolarship from joma hina aरो नै बे कागज आरो ना kolarship from hina abulat थांनाय इदर नांदा दा थौदो होमबा थांनोसै abulat न फैबाय दा बिराद मार फुङावनो फैदों आरो ना आङो दासो 10 बाजिदों आरो ना थाबनो फैनाय जाबाय मानो होनबा आबौआ न'आव थाया नालाय खामानि मावनो थाङो ना ओंखायनो थाबनो फैनाय जादों नङाबा लोगो मोननाय नङा आरो ओंखायनो थाबनो फैनाय जाबाय दा आबौलानो नै बेखौ फर्मखौ जमा होना फैनोसै कोलारशिपनि आरो ना कोलारशिपनि फर्म जमा होनो थांनि दा नायदो आरो ना गाइस फैयै फैयै गामि गेजेर मोनफैबाय रावबो उथियाखै नै स्रै जाजोबदों माने फुङावनो फैदों नालाय ओंखायनो रावबो उथियाखै सासे सानै उथिदों आरो ना दाफोरसो सोरबा उथिनो हमदों रावबो उथिनो स्रै जाजोबदों आरो गामिया नै तिनिआलि जायो नालाय ओइनि न' खानाया मानसि दंलै बे लामाखै थाङो आरो ना सासे मानसि दं आरो नै जानानै गारिखौबायनो नाङा बेखि जानो थाङा आरोना गाइस हानि लामा आरो ना जोंनि बेहाय हानि लामा गोजा बेसे फिस गैया आरो ना खम आरो फिसा दासो नै खासे उथिनो हमदों गाइस सासे उथिनो हमदों आरो ना दासो फुंद्राय नालाय बारा उथिमाराखै जोंनि बेहाय थाब उथिया आरो मानसिफोरा गोबावनि उनावसो उथियो दिनै माने गाइस आं हारसिं फैनाय जादों आरो ना रावबो गैया लोगोआव नाय बेफोरखौ नै माने लोगो गैया आरो ना आंजों फुङावनो फैनाय जादों थांनो मानो होनबा आबौआ थानाय नङा आरो ना लोगोखौबो लिंनो गोनांबा आरो न'आव थांनांगोन आरो ना गोजान जायो बेनिखायनो थांदिया हारसिंनो फैनाय जादों दा आबौआबो खामानि मावनो थाङो नालाय थाबनो थांगोन नालाय खामानि मावनो ओंखायनो आङो थाब फैनाय जादों आरो ना गाइस नै लामायाव मोनफैबाय ब्लक इटा होनायानो ओमफ्राय तिनिआलि जायोना 8टासिम थांगोन आरो ना नै 8टाखौ गिदिंबाय नै 8टाखै आरो नैबे मन्दिर होनो आरो बाथौ जायो आरो ना बेयाव नैबे मन्दिरावनो आरो बाथौ खोबा जायो खेराइबो जायो थियेटारबोलाबो आरो फांसन जायो आरो मार मानसि जायो आरो ना गोबां मानसि जायो बहुद नायनो फैयो माने बर'निसो जायो नालाय बाथौ फुजाला बर'निखा ना ओमफ्राय माने हारसाफोर फैया आरो ना माने खासे खानै फैयो आरो ना हारसाफोरा ओमफ्राय बर'फोरानो बहुद फैयो आरो आंनि आगसिखै थानाया नै बेखिनिनो फिसारिनिया बे माने एमइ स्कुल आरो ना क्लास 6निफ्राय 8 दालासिम दं बेयाव नै बेनो आरो ना मोनफैबाय नै तिनि दरजाया बेनो आरो बेयावनो साइकेलखौ लाखिनोसै आं दोननोसै सबायदि गाइस आबौलानि न' मोनफैबाय बेनो आरो ना आबौलानि न'आ दा आं हाबहैदोंसै आरो नायदो गाइस नै साइकेला बेयाव खामानि मावनो थांनो दिखुला दोनदों साइकेलखौ आबौ रावबो गैया नामा न' रावबो गैया खोमा गाबज्रिबायदों आरो ना फैयाखैनो ओंखारबोआखै दाबो जाबाय आरो दा हारसिं दोनैबाय थानांगौ दा जथ'बथ'नो सयखौनो लाबोदो दे लब'नि लाबोदो ना बेखौ नाङालै बेखौ मोजाङै दोन सुफिननांगौ बेखौ मोजाङै दोन मोजाङै दोन दै बेखौ देनांनांगोन दै नै माखासेखौ ओरै साबमिट खालामनांगोन ना नै माखासेखौ ओरै साबमिट खालामफिननांगोन देनां आइया गैया जाबा नोंसोरनि नों नमिनियाव दं खोमा दं नायनि दं ओमफ्राय दाख्लै हाबनो गोनां हाबबायना हाबाखै हाबाखैनोलै मार्चआवसो हाबनायनि बाथ्रा होनदों मार्चआवसो जानुवारि फेब्रुवारि मार्च खावसे हाबाय थासिगोन दस' होमबा
मा नोंनिया फार्स्ट इयार ना सेकेन्ड इयार नों फार्स्ट इयार फार्स्ट इयार अ एबार सेकेन्ड इयार मोनबा अ जमा हालायबानो जाबाय सेकेन्ड इयारनि मार्कशिट दा ओंखारबोबाय फिसानि न'निफ्राय खामानि थांनो नागिरदों आरो ना आबौआ बेनो आरोना न'आ जा मोजांखाय फिसानि न'आ सासे फिसाला दं आरो फिसा थारमाने फाइनालि गाइस ओंखारबोबाय न'निफ्राय खामानिया जाबोबाय आरो आंना दा थांनो ओंखारदों साइकेल लानानै नै लाबाय साइकेलखौ गाइस फैबाय नै दखौ आं बेखै जानिफ्राय फैदोंमोन दा जेखि थांथ'लिया दा नैबे खावसे थांनोसै आं लामाया गोबां दं नालाय माने बेखिबो थांजायो आरो गाइस थ' फाइनालि गाइस आबौलानिफ्राय आं फैबाय दा थांनोसै आरो न'आव दिनै नै बे लामायाव थांनोसै आरो ना दा न' लामाया माने जोंनि बेखैजा बहुद लामा दं आरो ना बे दखै फैनायखैजाबो फैजायो आरो बैखैबो दं लामा बेबो लामा आरो मोननै मोनथामसो लामा दं आरो ना जेखैबो फैजायो थ' दा आं न'आव थांनोसै भिडिअआ मोजां जादोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होबाय आरो नोंथांमोना थाबनो साबस्क्राइब खालामना हो मानो होनोबा नोंथांमोननिसिम मोजां भिडिअ लानानै फैगोन आं थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस